बे भिडिअखौ रावबो रेगुलार फरायसाफोरनि थाखाय बानायनाय जायाखै। बर' हारिनि सोलोंथाइ बाख्रिखौ फेहेरनायाव मुथासे बिहोमा होनायनि थांखियैसो बानायनाय जादों। गोदान मोनसे थाखोसिम गासैखौ बरायबाय आरो दिनैनि थाखोखौ जागायनो आखायाव लाबाय। दिनै जोङो नैबे सोंनाय बिदां 3.5 बेनिनो नैबे 2नि रमान नाम्बार 4निफ्राय जागायगोन। थांनाय थाखोआव जोङो 2 नाम्बारनि रमान नाम्बार 3 सिम बानायखादोंमोन। जुदि नैबे लेसन 3नि बा चेप्टार 3नि अबेबा मोनसे थाखोनि भिडिअखौ जुदि आगोल नायाखैमोनब्ला आरो बेखौ जुदि नायनोब्लाथाय अब्लानि आं गासैबो भिडिअनि लिंकखौनो नैबे भिडिअनि डेस्क्रिप्शनाव होना दोनखादों। डेस्क्रिप्शनाव थांनानै गोसो बायदियै बैफोर लिंकफोरजों भिडिअफोरखौ नायलांनो हागोन। अब्लाथाय दा आङो नैबे दिनैनि थाखोखौ जागायलांनि। बेयाव होदो 2नि रमान नाम्बार 4। बेयाव मा होनदों सोंथिया केनि मानखौ थि खालाम जाहाथे गाहायनि समानथाय जरानि जेबो मावफुंथाय थाया। नैयाव जोंनो जरासे मा होदो हांखोआरि समानथाय जरा होना दोनदो जरासे। दा बेनिफ्राय जों मा खालामनांगौ केनि मानखौ दिहुननांगौ। केनि मानखौ दिहुननांगौ जुदि नैबे हांखोआरि समानथाय जरानि नैबे हांखोआरि समानथाय जरानिया जुदि मोनसेबो मावफुंथाय थायाब्ला। दा होमबाथाय जोंहा कन्डिसन मोनसे होखादोंमोन आं सिगांनि थाखोफोरखौ नायहैबाथाय गम मोनगोन। बेयाव ओरैबायदिखामोन जे a1x प्लास b1y प्लास c1 इक्वल्स टु 0 आरो मोनसे जुदि थायो a2x प्लास b2y प्लास c2 इक्वल्स टु 0। बेफोरबायदि जुदि हांखोआरि समानथाय जरासे थायोना अब्लाथाय बेयाव जुदि मावफुंथाय थाया जानोब्ला इहा जुदि मोनसेबो मावफुंथाय थायाब्ला अब्लाथाय बेनि कन्डिसना मा जानांगोन a1 बाय a2 इज इक्वल्स टु b1 बाय b2 इज नट इक्वल्स टु c1 बाय c2। माने a1 बाय a2 इक्वल्स टु b1 बाय b2 इज नट इक्वल्स टु c1 बाय c2 जायोब्ला अब्ला नैबे हांखोआरि समानथाय जराया मा थाया मावफुंथाय मोनसेबो थाया। थिग बिदिनो नैबेहाबो जुदि मावफुंथाय थायाब्लाथाय बेयावबो जों मा खालामगोन a1 b1 c1 a2 b2 c2 दिहुननानै नैबे कन्डिसनाव फज'ना होगोन जों। नैबे कन्डिसनाव a1 b1 c1 a2 b2 c2 बेफोर मानखौ फज'नानै जेब्ला जोङो गोरलै खालामगोन अब्लानो जोंहा नैबे केनि माना ओंखारलांगोन आरो। अब्लाथाय दा जोङो नैयाव नायनि नैबे होखानाय समानथायाव अबे a1 अबे b1 अबे c1 a2 b2 c2 आ सोर बेखौ जोङो नायलांनि। जों इयाव लिरगोन फिननायाव होनाय दं होनना लिरगोन। होनाय दं जोंनो मा होदो नैबेयाव मोनसे जाबाय 3k प्लास 1 x प्लास मा दं 3y दं माइनास 2 दं इक्वल्स टु 0 दं। मोनसे दं मा k स्क्वायर प्लास 1 ओमफ्राय x दं प्लास k माइनास 2 ओमफ्राय y थाबाय आरो माइनास 5 दं माइनास 5 इज इक्वल्स टु 0 बे दं। जोंहा समानथाया मा नैबे 3k प्लास 1x प्लास 3y माइनास 2 3k प्लास 1x प्लास 3y माइनास 2 इक्वल 0 ओमफ्राय मोनसे k स्क्वायर प्लास 1x प्लास थाबाय k माइनास 2y माइनास 5 इक्वल 0। होमबाथाय नाय बेयाव जों मा खालामगोन बेखौ 3 नाम्बार समानथाय खालामगोन आरो नैबेखौ 2 नाम्बार समानथाय खालामगोन। अब्लाथाय बेयाव जों मा खालामसै बेयाव a1 आलाय मा बेखौ दिहुनना लागोन b1 आलाय मा c1 आ मा बेखौ दिहुनना लागोन जों। a1 b1 c1 खौ बबेनिफ्राय लाबोयो जों नैबे 3 नाम्बार समानथायनिफ्राय। इयाव जाय x नि थादेर बेखौ नायबाय मा दं 3k प्लास 1 थामहिनबा a1 आ 3k प्लास 1 कमा हो ब्रेकेटखौबो होबाय। ओमफ्राय नैबे 3 नाम्बार समानथायावनो y नि थादेरखौ नाय मा दं इयो 3 आरो नै सिगाङाव प्लास थामहिनबा प्लास 3 b1 आ प्लास 3। थिग बिदिनो c1 दिदोम बिदाबा मा दं माइनास 2 बेनिखायनो इयाव c1 आ माइनास 2। एबार जों फैगोन a2 b2 c2 आलाय मा बेखौ जोङो नायनोसै। 2 नाम्बार समानथायाव फै x नि थादेरा मा दं x नि थादेरा दं k स्क्वायर प्लास 1 बेनिखायनो a2 आ जाबाय k स्क्वायर प्लास 1। थिग बिदिनो b2 आलाय मा y नि थादेरखौ नाय k माइनास 2 बेनिखायनो b2 आ जाबाय k माइनास 2 जाबाय y नि थादेरा k माइनास 2 नालाय ओमफ्राय माइनास 5 आ दिदोम बिदाम नालाय c2 आ माइनास 5 जाहैबाय आरो। अब्ला जोङो दिहुनना लाखाबाय a1 b1 c1 a2 b2 c2। दा जों बेखौ कन्डिसनाव फज'ना होब्लानो जोंहा केनि माना ओंखारलांसिगोन। एबार जों कन्डिसनखौ लिरनोसै। इयाव मा होनना बुंदोंमोन जे नैबे जाय होखानाय हांखोआरि समानथाय जरा बेहा जेबो मावफुंथाय थाया होनना बुंदों। अब्ला जेबो मावफुंथाय थायाब्लाथाय
जों मा लिरनांगोन सिन्स जिहेतु ना जिहेतु होखानाय हांखोआरि समानथाय जरा हांखोआरि समानथाय जरा हा समानथाय जरा हा जेबो सिन्स होखानाय हांखोआरि समानथाय जरा हा जेबो मावफुंथाय गैया मावफुंथाय गैया कमा होबाय आं बेनिखायनो आच्छा गोजौआव लिरनानै सिगां ससिगोन ना नैयाव लिरनानै जोंना कन्डिशना मा जानांगौ जेबो मावफुंथाय थायाब्लाथाय बेनिखायनो जोंना a1 by a2 is equals to b1 by b2 is not equals to c1 by c2 माने a1 by a2 जो b1 by b2 समान जागोन नाथाय c1 by c2 आ समान जाया अब्ला इयाव जों मानफोरखौ फज'नानै दा a1 माने मा a1 माने जाबाय नैबे 3k plus 1 ब्रेकेटखौ होबाय आं ओमफ्राय उनाव a2 माने मा a2 माने जाबाय नै k square plus 1 ब्रेकेटखौ होबाय लिरबाय जों a2 खौ ना एबार नेक्स्टआव जों फैनि b1 by b2 आव फैनि नाय b1 नि जायगायाव मा होगोन जों 3 b1 जायगायाव 3 b2 नि जायगायाव मा दङ b2 नि जायगायाव k minus 2 लिरबाय जों एबार नेक्स्ट c1 by c2 आव फैलायनि आरो मा दं इयाव is not equals to दं लिरबाय c1 माने मा c1 माने जाबाय बेसे -2 थाबाय c2 माने बेसे -5 खौ होबाय आरो अब्लाथाय जों नायनि गासै फज'जोबबाय जों ना a1 नि जायगायाव 3k plus 1 a2 नि जायगायाव k square plus 1 इक्वला थाबाय b1 जायगायाव 3 b2 नि जायगायाव k minus 2 is not equals to थाबाय c1 नि जायगायाव -2 c2 आ बेसे -5 अब्लानिया दा जों k नि मान दिहुननांगौ दा k नि मानखौ दिहुननोब्लाथाय जों मा खालामनि ए लास्टनियाथ' मा is not equals to खा नालाय नै मोनसेखौ लायाबाबो जेबो खोथा गैया जोंनो k नि मान दिहुननांगोनथ' बेनिखायनो जों नैबे इक्वल थानायखौल' लानि जोङो अब्ला इक्वल थानायखौ लायोब्लाथाय जों नै इ मोननै बाहागोखौ लानांसिगोन इ मोनसेयाव दं मा 3k plus 1 दं डिवाइडेड बाय k square plus 1 दं इक्वल दं गेजेराव नैबे थाबाय 3 नै जाबाय k minus 2 नैबेखौ नांला जोंनो is not equals to खौ जों नांलायला आरो नैबेखिनिजों जोंहा k नि माना ओंखारलांसिगोन अब्लाथाय जों बेखौ खेंस्लाय सानजाबना लाखानि नैरैहाय खनाजों खना ओरै सानजाबगोन खनाजों खना बेफोरबायदि सानजाबगोन आरो जोङो अब्लाथाय नायगोन जों नै 3 जो k square सानजाब 3 into k square मा जागोन 3 into k square 3k square नै प्लास थाबाय 3 into 1 बेसे 3 into k square 3k square प्लास थाबाय गेजेराव 3 into 1 3 नै गेजेरनि इक्वला थाबाय एबार नैबे k minus 2 जो 3k plus 1 सानजाबगोन जों अब्लाथाय मा खालामनि फार्स्टआवनो k जो सानजाब k जो नै 3k plus 1 खौ सानजाबाय एबार नैबे -2 जो सानजाबगोन जोङो नैबे 3k plus 1 खौ बे आरो आं खेबसे खोन्थाना होदो खनाजों खना ओरै सानजाबदो ओरै खनाजों खना सानजाबदो 3 into k square 3k square नै प्लास थाबाय 3 into 1 3 इक्वला थाबाय k into 3k plus 1 नै k into 3k plus 1 नै माइनास थाबाय -2 थाबाय -2 जो सोरखौ सानजाबगोन 3k plus 1 खौ ओरै खनाजों खना आरोबाव -2 जो 3k plus 1 सानजाबबावबाय एबार जों नायनि मा थायो जों ब्रेकेटफोरखौ सेफायजोबना होनि नैबे आगदाखै ब्रेकेट दं नालाय ना बेखौ जों सेफायनानै होबाथाय मा फैयो नाय बेयाव थाखो मा 3k square थाबाय नै प्लास थाबाय 3 थाबाय ओजा मा थाखो k जो 3k सानजाब 3 जो 3k सानजाबा 3 आ 3 थाबाय ओमफ्राय k into k k जो 3k सानजाबा 3 आ थाबाय बिदिनो k into k square नै प्लास थाबायना गेजेराव k into 1 k नै माइनास थालायबाय 2 into 3 बेसे 6 2 into 3 6 आरो नैबे k थाबाय माइनास into प्लास माइनास आरो 2 into 1 2 आरो नायबाव नायो 3k square plus 3 आ थाबाय इक्वल थाबाय k into 3k 3k square प्लास थाबाय k into 1k माइनास आ थाबाय
2 into 3 6 ओमफ्राय k 6k माइनास इनटु प्लास माइनास आरो 2 into 1 2 होमबाथाय दा जों इयाव हानायखिनिखौ दानगोन आगसि आगदा माबाफोर केन्सेल खालामनो हायोबा हायो इयाव केन्सेल खालामनो नैबे आगसिखै दं 3k स्क्वायर ओजाबो दं 3k स्क्वायर आगदाखैबो आगसि आगदा एखे केन्सेल होमबानिया मा थालांखो जों नायनियाव ओजा थाबाय 3 प्लास 3 थाबाय आरो ओजोंहालाय नैबे k थाबाय ओरैहाय दाजाब दानखौ बानायखानो हायो इखो नाय इखो नायबाय जों नैबे प्लास k माइनास 6k बेसे थागोन माइनास 6 निफ्राय प्लास 1 थांबा बेसे माइनास 5 थामहिनबा माइनास 5k जागोन माइनास 5k थाबाय ओमफ्राय नैबे माइनास 2 आ थाहैलायबाय नैबे माइनास 2 माने मा नैबे k नैबे मोनसे k निफ्राय माइनास 6k थांबा बेसे माइनास 5k थायो माइनास 2 आ थाबाय एबार जों नायगोन इयाव ओरै साजायनानै k नि मान दिहुननांगौ नालाय जों नाय दा मा खालामगोन जों ओजोंआ जाय माइनास 5k ना माइनास 5k खौ ओजा लाना फै ओजा लाबबा मा जागोन माइनास 5k आ आगदानिफ्राय आगसि फैबाथाय प्लास 5k जागोन ओजाथ' माइनास 2 दंखायोआनो आगदाखै नै जे प्लास 3 मोन आगसिखै इयो आगदाखै थांबा मा जागोन माइनास 3 जागोन आं खेबसे खोन्थाना होबावदो माइनास 5k आ आगसिखै फैनाय लोगो लोगो प्लास 5k जाबाय इकुवेला थाबाय माइनास 2 आथ' थाखाबायानो ना नै आगसिखै थानाय प्लास 3 आ ओजा थांनाय लोगो लोगो मा जाखो माइनास 3 जाहैबाय अब्ला मा थाखो इयाव 5k थाबाय माइनास 2 माइनास 3 बेसे माइनास 5 होमबाथाय एबार मा खालाम k खौ लाखिना हो k जों मा सानजाबदो 5 k जों 5 सानजाबदो नालाय k खौल' लाखिबा 5 आ माइनास 5 खौ रानहैसिगोन ओजानि माइनास 5 खौ नै 5 आ रानहैबाय आरो अब्लाथाय एबार जों मा मोनगोन k आथ' थाबायानो 5 जों 5 रान बेसे 6 मा थाखो होनबा माइनास थाबाय 1 थाबाय थामहिनबा माइनास 1 k नि माना मा ओंखारखो माइनास 1 फिननाया जाबाय k नि माना बेसे माइनास 1 आरो बेनो जाबाय दिहुननो गोनां जोंनि k नि मान अब्लाथाय रमान नाम्बार 4 जोब्बाय नेक्स्ट जों एबार रमान नाम्बार 5 आव थांनि माबायदि सोंथि दं नायलायनि जों आरो एबार जों लाबाय 2 नि रमान नाम्बार 5 खौ बेयाव मा होनदों सोंथिया नाय m नि मान दिहुन जाहाथे गाहायनि समानथाय जरानि जोबनो गैयि मावफुंथाय थायो होनना बुंदों नैया जुदि जोबनो गैयि मावफुंथाय थायोब्लाथाय जोङो नै m नि मानखौ दिहुननांगौ आरो दा m नि मान नाय जोबनो गैयि मावफुंथाय होनना बुंदों जोबनो गैयि मावफुंथाय थायोबा माबायदिमोन कन्डिशना a1x प्लास b1y प्लास c1 इक्वल्स टू 0 आरो a2x प्लास b2y प्लास c2 इज इक्वल्स टू 0 जुदि बेफोरबायदि हांखोआरि समानथाय जरासे थायोब्ला जुदि बिसोरा जोबनो गैयि मावफुंथाय थानांगौ अब्लाथाय कन्डिशना जोंना a1 बाय a2 इज इक्वल्स टू b1 बाय b2 इज इक्वल्स टू c1 बाय c2 जायो आरो नैबे कन्डिशनाव गोलैयोब्लाथाय जोंहा नैबे हांखोआरि समानथाय जराहा जोबनो गैयि मावफुंथाय थायो दा होमबाथाय जोंनो जाय नैयाव समानथाय जरासे होदो हांखोआरि समानथाय जरा बेनिफ्राय जोङो a1 b1 c1 a2 b2 c2 दिहुननानै जेब्ला जों नैबे कन्डिशनाव फज'ना होगोन ना नैबे कन्डिशनाव फज'ना होगोन अब्लानो m नि माना ओंखारलांगोन आरो मानो होनबाथाय नैबे जरासे हांखोआरि समानथाय जराहा जोबनो गैयि मावफुंथाय दं होननानै सोंथिया बुंदो आरो अब्लाथाय दा जोङो बेयाव नायलांनोसै जे अबे a1 जायो अबे b1 जायो अबे c1 जायो नैबे मोननायाव होमबाथाय मा होनाय दं इखौ लिरना लाबाय जों होनाय दं होना होनाय दं जोंनो होदो मोनसे दं mx प्लास 4y इज इक्वल्स टू m माइनास 4 होदो समानथाया दा इखौ जों स्टेन्डार्ड फर्माव लांनांगौ माने गासैखौबो आगसिखै लाबोनानै आगदाखै लाथिख' दोननांगौ आरो दा नैबे आगदाना m माइनास 4 ना इयाव जों मा खालामनि मोनसे आइडिया खालामना ब्रेकेट होना दोननि मानो होनबा ब्रेकेट होबावथ' जेबो गोरोन्थि जायाना जोंहा ब्रेकेटखौ ओजोंहा लाबा एसे सुबिदा जागोन आरो माने माबायदि जागोन नैबे mx थाबायना प्लास नैबे 4y थाबाय এই যে m माइनास 4 जाय माने ब्रेकेटआव दं ब्रेकेटनि सिगाङाव जेबो गैया माने मा प्लास बै प्लासआ जेब्ला बे m माइनास 4 खौ ओजा आगदानिफ्राय आगसिखै लाबोगोन ना अब्ला प्लासआ मा जायो माइनास जालाङो माइनास बे m माइनास 4 आ ब्रेकेटआव इदिनो थाबाय आगदाखै जेबो गैला लाथिख'यैनो थाबाय आरो mx थाबाय प्लास 4y थाबाय आरो ओजा थानाय m माइनास 4 आ आगदानिफ्राय आगसि फैबा मा जाबाय माइनास जाबाय माइनास m माइनास 4 इक्वल 0 थाबाय बेखौ से नाम्बार समानथाय खालामबाय नेक्स्ट आरो
एबार जोंनि मोनसेयाव फैलायनि मा होदो जोंनो नेक्स्ट 16x प्लस my इज इक्वल्स टू m दं एबार मा खालामगोन जोङो आगदाखै थानाय जाय प्लास m ना इखो आगसिखै लाना फैलायगोन 16x प्लस my माइनास m इज इक्वल्स टू 0 इखो 2 नम्बर समानथाय खालामबाय 16x थाबाय my थाबाय ना जोंनि प्लास m मा ओजा फैबाथाय माइनास m जाबाय इक्वल थाबाय ओजाथ' आगदाखै जेबो गैला माने 0 ओमफ्राय दा बेयाव जोङो a1 b1 c1 इफोरखौ दिहुननि बेयाव a1 आलाय मा जागोन b1 आलाय मा जागोन c1 आलाय मा जागोन दिहुनना लाखानि नाय नैबेयाव से नाम्बार समानथायाव नायनि x नि थादेरा मा x नि थादेरा दङ जोंहा m थामहिनबा a1 आ जागोन m नेक्स्ट y नि थादेरा मा 4 सिगाङाव मा सिन दं प्लास थामहिनबा प्लास 4 b1 आ प्लास 4 आरो ओमफ्राय दिदोम बिदाबखौ नाय दिदोम बिदाबा मा दं माइनास दं m माइनास 4 दं माइनास दं ओमफ्राय m माइनास 4 दं आरो बेयो बे जाबाय से नाम्बारनिफ्राय a1 b1 c1 ओंखारबाय नेक्स्ट a2 b2 c2 आलाय मा जागोन a2 आ मा दं b2 मा दङ c2 आलाय मा दं बेखौ जोङो नायनि नाय से नाम्बार 2 नाम्बार समानथायाव फैनांगोन एबार x नि थादेरखौ नाय x नि थादेरा मायो 16 थामहिनबा a2 आ जाबाय 16 एबार y नि थादेरा मा दं y नि थादेरा दं m सिगाङाव मासिन प्लास m थामहिनबा b2 आ जाबाय m प्लास m एबार नैबेयाव c2 माने दिदोम बिदाबा मा दं माइनास m दं बेनिखायनो c2 आ बेसे जागोन माइनास m अब्लाथाय जों इखिनिखौ मोनजोब्बाय a1 b1 c1 a2 b2 c2 मोनबाय दा जोङो मा लिरगोन जोंहा ओरैबायदि होनखादो जाय जोंनो समानथाय मोननै होदो बै समानथाय मोननैहा मा होनदो जोबनो गैयि मावफुंथाय दं होनना बुंदो बेनिखायनो जों लिरगोन सिनसोरैना जिहेतु हांखोआ होखानाय हांखोआरि समानथाय जरा जराहा होखानाय हांखोआरि समानथाय जराहा जोबनो गैयि मावफुंथाय दं जोबनो गैयि मावफुंथाय दं बेयाव कमाबाय ओमफ्राय लिरगोन जों दा जाय बिनि कन्डिशन बेखौ लिरना होनसै बेनिखायनो होननानै आं गोजौआवनो लिरना होनसै नैयाव बेनिखायनो जोंहा कन्डिशना मामोन a1 by a2 is equals to b1 by b2 is equals to c1 by c2 दायाव जों मानफोरखौ फज'नानै नाय a1 आ मा a1 नि माना बेसे a1 आ जाबाय m बेनिखायनो a1 नि जायगायाव जों लिरगोन m a2 आ बेसे दं नैबे 16 खौ होबाय नै इक्वल होलायबाय b1 आ बेसे b1 आ 4 खौ होबाय b2 आलाय बेसे b2 आ जाबाय m इखौबो होलायबाय नेक्स्ट इक्वल होलायबाय आरो नैबे इक्वल खालायबाय एबार c1 खौ नाय c1 आलाय बेसे c1 आ नैबे माइनास मा दङ m माइनास 4 दं ओमफ्राय नाव c2 आ बेसे माइनास m नाय दा होमबाथाय जोंहा इनिफ्राय जों फिननायखौ दिहुनलांगोन आरो ना ओरैबायदि इ मोननैखौ लाबाबो ओंखारो जायखिजाया जोङो नै बेखौबो लाजागोन जेबो खोथा गैया दे नैयाव जों मा खालामनि नै जे माइनास दंना माइनास केन्सेल खालामबाय गोजौ गाहाय माने a1 खौ जों मा होदो m मानो होनबा a1 नि माना m a2 खौ मा होदो 16 मानो होनबा a2 आ 16 b1 खौ 4 होदो मानो होनबा b1 नि माना 4 b2 खौ m होदो मानो होनबा b2 आ m दं c1 खौ माइनास m माइनास 4 होदो मानो होनबा c1 आ माइनास m माइनास 4 c2 खौ जों माइनास m होदो मानो होनबा c2 आ जाबाय माइनास m गोजौ गाहाय मोननैयावबो नै बोखावखोन्दोआव माइनास केन्सेल एबार मा थालांखो दा जों ओरै लिरनो हागौ आरो दानिया जों नै फार्स्टनि मोनसे बोखावखोन्दोजों लास्टनि बोखावखोन्दोखौ समान लिरनो हायो थिग बिदिनो गेजेरनि बोखावखोन्दोजों लास्टनि बोखावखोन्दोजों जोङो समान लिरनो हागौ आरो दानिया होनना लिरनानै
दानिया मा दं इयाव m by 16 नै फार्स्टनि बोखावखोन्दा m by 16 इखो सोरजों समान लिरगोन लास्टनिजों मा दं m minus 4 by m दं m minus 4 by m दं आरो m by 16 दं फार्स्टनि बोखावखोन्दा लास्टनिया m minus 4 by m दं m minus 4 by m आरो होगोन आरो नैबे 4 by m बे थाबाय गेजेरनिजों लास्टनिखौ लिर m minus 4 by m minus 4 by m जों मा खालामबाय फार्स्टनि बे बोखावखोन्दो लास्टनि बोखावखोन्दो समान लिरदो थिग बिदिनो गेजेरनिजों लास्टनिखौ समान लिरदो नै गेजेरनि आरो नैबे लास्टनि समान लिरदो दा इयाव दानला दुनला खालामनानै जि दिहुननो हायो बेनो फिननाय जागोन जोंहा दा जों इखौ खेंस्लाय सानजाबनि नै मोनसेयाव जेन'बा नैबे m into m मा जागोन m into m स्क्वायर जागोन m into m स्क्वायर नै इकुवेल थाबाय एबार 16 into m 16m माइनास थाबाय 16 into 4 बेसे 64 अब्लाथाय जों मा मोनखो खेंस्ला सानजाबना m into m स्क्वायर ओमफ्राय इकुवेला थाबाय 16 into m 16m माइनास थाबाय 16 into 4 64 दा जों इखौ गासैखौबो ओजा लाबोजोबनि m स्क्वायर थाबाय ना माइनास 16m आ जों फैबा प्लास 16m आ जों फैबा माइनास 16m प्लास 64 आ जों फैबा प्लास 64 सरि दे माइनास 64 आ आगसिखै फैबा मा प्लास 64 ओमफ्राय इकुवेल थाबाय 0 थाबाय ना मा खालामदों खेबसे खोन्थानि m स्क्वायर थाबाय प्लास 16m आ आगसिखै फैनायखाय माइनास 16m माइनास 64 आ आगसिखै फैनायखाय प्लास 64 इक्वल्स टु 0 थाबाय एबार सिङाव लिरजागोन ना लिरजाला जा मा खालामनि आच्छा नै मोनसेखौबो आं सेफायना खादो नै मोनसे ओजोंनिखौबो ओजाथ' मा जागोन नैबे गाहायाव ओजोंबो m दं ओजोंबो m दं ओजा मोनसे बोखावखोन्दो ओजा मोनसे बोखावखोन्दो गाहायाव मा दं इयो m गेजेराव इकुवेल दं नालाय गाहायनिजों गाहाय केन्सेल मा थालांखो होनबालाय होमबा जोंहा थालांबाय नैयाव m सरि मा थालांखो नैबे 4 थालांबाय ना आरो ओजा मा थाखो m थाबाय माइनास 4 थाबाय आरो मा खालामना हो ओजा m खौ आगदाखैनो दोन माइनास 4 खौ नै 4 जो लाबो ओजा आगसिखै 4 मोनसे दंखायो ना नै माइनास 4 आ जों फैबा प्लास 4 जागोन ओमफ्राय ओजों नैबे m आ m थागोन अब्ला मा जागोन 4 प्लास 4 बेसे जाखो आं खेबसे खोन्थाबावदो नांगौ जायो 4 आ 4 थाबाय ना माइनास 4 आ आगसिखै फैना प्लास 4 जाफैबाय इकुवेल थाबाय m आ थाबोबाय नै 4 प्लस 4 बेसे 8 इक्वल्स टू m माने m नि मोनसे माना मा 8 ओंखारबाय आरो ना m आ मोनसे 8 ओंखारबाय नांगौ जायो उल्थायना होदों आं लाइन मोनसे m खौ आगसिखै लिरबाय 8 खौ जा लिरबाय होमबाथाय m नि मोनसे माना बेसे 8 ओंखारबाय ना दा नै मोनसेयावबो आरो इदिनो ओंखारबावगोन मा दिहुननो हायो जों नायलायनि दे इखौथ' फेक्टराइजेसन बा सानजाबगिरि बिजिरनाय आदबजोंसो दिहुननांसिगोन इखौ ना m स्क्वायरनि सिगाङाव जेबो गैया माने 1 सानजाब नै लास्टनि 64 खौ मा मोनगोन जों 64 आ मोनगोन आरो ना 64 बा 64 नि हेफाजाबाव दा जोङो मा खालामनांगौ नैबे जे 64 मोनबाय ना 1 into 64 आव मोनो थिग बिदिनो 2 into 32 आव मोनो 4 into 16 आवबो मोनो थिग बिदिनो बबेबा मोनगोन 8 into 8 आव मोनगोन दा जोंना मेन खोथाया जाहैबाय मा गेजेरनि जाय 16 दं बेखौ दिहुननांगौ अबे मोनसेखौ बाहायबा 16 आ फैगोन जों नुबाय नैबे 8 into 8 माने 8 मोननैखौ बाहायबासो जोंहा 16 आ फैयो माबोरैहाय 8 आरो 8 दं नालाय ना माइनास 16 फैनांगोन माइनास 16 फैनोबाथाय नै 8 नि सिगाङाव माइनास 8 नि सिगाङाव माइनास ओमफ्राय मा दं 16 जे m दं नालाय मोननैबो 8 जो m होदेरना हो थामहिनबा नैबे माइनास 16 m नि जायगायाव जों मा होगोन माइनास 8m बेखौ फज'ना होगोन जोङो होमबाथाय इयाव फज'ना होनसै नै m स्क्वायर थाबाय ना माइनास 16m नि जायगायाव मा फैगोन माइनास 8m माइनास 8m माइनास 8m माइनास 8m नैबे प्लास थाबाय 64 थाबाय इक्वल्स टू 0 आ थाबाय दा जोंहा इ मोननैनिफ्राय कमन लानांगौ आरो दा जोङो कमनखौ लागोनानै होगोन दा जों कमनखौ लानोसै मा कमन लानो हागोन इनिफ्राय इ मोननैनिफ्राय m कमन ला m कमन लाबा मा थागोन m इनटू मा नांगोन m इनटू m बासो m स्क्वायर नै माइनास थाबाय m आथ' नै बायजोआव थांखाबाय ना मा थालांखो इयाव 8 आ थालांबाय आरो थिग बिदिनो इ मोननैनिफ्राय माइनास 8 कमन ला मा फैगोन माइनास 8 कमन लाबा
8 m मोन नालाय ना इयाव मा थागोन m थाबोगोन आरो ये प्लास जानोबा माइनास इनटु मा नांगोन माइनास माइनास इनटु माइनास बासो प्लास 8 इनटु बेसे होबा 64 8 इनटु 8 होबाथाय ओमफ्राय इक्वल्स टु नैबे 0 थाबाय आरो जों माने मा खालामदों जों m खौ कमन लानायाव जोंहा मा थादों m माइनास 8 थादों मानो होनबा m कमन लाबा m इनटु m बासो m स्क्वायर माइनास थाबाय m इनटु 8 बासो 8m फैयो आरो नै माइनास 8 खौ कमन लादों मोननैनिफ्राय ओमफ्राय नै 8m फैनोबा 8 इनटु m बासो 8m फैयो माइनास इनटु माइनास होबासो नैबे प्लास फैयो आरो 8 इनटु 8 होयोब्लासो 64 फैयो इक्वल थाबाय 0 थाबाय एबार जों मा खालामसै आद्राखौ नै गोजौआव लिरना होनि जायफोरा नैबे ब्रेकेटाव थानाय एखे एखे नालाय ना m माइनास 8 मोननैबो एखे ब्रेकेटाव दं ब्रेकेटाव थानाय एखे नालाय मोनसे ब्रेकेटावनो थागोन बिसोरो m माइनास 8 आरो जायफोरा ब्रेकेटाव गैयामोन m जो माइनास 8 जो ब्रेकेटाव गैयाना बेखौ गुबुन मोनसे ब्रेकेटाव दोनगोन जों m आरो माइनास 8 खौ m माइनास 8 ओमफ्राय इक्वल्स टु 0 दं लिरना होबाय जों ना बे अब्लानिया जों बेयाव दानिया मा मोनखो जों आरोबाव m नि मानाबो मोननै फैबावलायसिगोन नाथाय एखेयानो फैखागोन माना याव दानिया लिरबाय आं दानिया m नैयाव लिरदो गाहायाव दानिया m माइनास 8 इज इक्वल्स टु 0 माने नै ब्रेकेटाव थानाय m माइनास 8 खौ इक्वल्स टु 0 लिरदो नै आरो a बाखौनो ला नैबे m माइनास 8 जे दं इखौबो इक्वल्स टु 0 लिर m माइनास 8 इक्वल्स टु 0 एबार इयाव m खौ लाखिना हो माइनास 8 आ जों थांबा प्लास 8 इयावबो m खौ लाखिना हो माइनास 8 आ जों थांबा प्लास 8 होमबानाय m नि मानखौ मोनथाम मोनदो नाथाय गासैबो एखेयानो m आ 8 m आ 8 m आ 8 थामहिनबा m नि माना मा बेनिखायनो m नि माना बेसे 8 आनो आरो जेरावबो 8 आनो ओंखारदों नालाय m नि माना बेसे 8 आनो फिननाया जाबाय 8 होमबाथाय जोंना नैबे रमान नाम्बार 5 आबो जोब्बाय आरो रमान नाम्बार 5 जोबनाय लोगो लोगो जोंना नैबे 2 नाम्बारनि गासैबो सोंथिया जोबजोब्बाय आरो 2 नाम्बारनि गासैबो सोंथिया जोबनायजों लोगोसे दिनैनि थाखोखौबो गासैखौबो साबायखर बावना आं दिनै बेखिनियाव फोजोबथ'बाय गोजोन्थों।